Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौ आंनि YouTube channel बारायबाय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मोनथिखाबाय जागौ थाम्बनेल बा टाइटल नायनानै भिडिअब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामजासे जोबजासिम नायलांदो लोगोफोर आं दिनै नोंथांमोनजों मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों बे भिडिअआनो जाहैबाय लोगोफोर आं दासो फेसबुक नायबाय थानाय समाव मोनसे भिडिअ नुदों आरोना बे भिडिअ ओरैबायदि भाइरेल जाबायना आं दासो नैबे औवा सायख्लुमाव जिरायनानै एसे थान्दा लादोंना दा गरम बोथोर नालाय ओंखायनो नै औवानि उन्दुग्रा बानायदोंमोन नालाय आङो बेयावनो जिरायनानै फेसबुक नायदोंमोन आरोना आङो बावनो मोनसे भिडिअ मोनदों बे भिडिअआ मा होनना बुङोब्ला मा सासे हिनजाव गोनांखा मानसियाहाय सासे सिख्लायानो जानांगोन सिख्ला मानसिजोंहाय मोनसे रुमावनो हमनो मोनदों आरोना ओमफ्राय बे हमनायनि मोनसे भिडिअआ दा गोबांथार भाइरेल जाबाय नोंथांमोना नुवाखैब्ला नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों नायना लानो हागोन आरोना नोंथांमोना आं भिडिअ क्लिपखौ ससे होगोन नोंथांमोना नायना लाबानो जाबाय ओमफ्राय नोंथांमोना सिनायोब्ला खिथाहरबानो जाबाय आरोना बबेनि मा जायगायाव जादों बेखौथ' आं नोंथांमोननो खिथाना होनानै नंला जास्ट नैबे भिडिअआ फेसबुकआव गोबांथार भाइरेल जानायखाय आं नोंथांमोननोबो लाना फैसै होननानै नैबे भिडिअखौ लाना फैनाय जादों नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायग्रोदो आरोना बिनि उनाव नोंथांमोनजों लोगो मोनसिगोन बिदिबा Salah neng kan, siapa sih kan kamu nanggung cara cara juga. Mana video lagi kita lain neng malah ini foto muncul aja kan. Pada dasar lain video kalau nelo. Ba, ang
सांग्रा दंफैजोबो रोन्दी बाजारनि मुर सब এইবিলাক সব মুর বজা বিলাক সব আহি কিনে থাকিছে ইয়াতে হা নম্বৰটো পুৰা সেম হৈ গৈছে পুৰা কোনালাই লৈ এটা লৈ যা आंनि दामग्रा आं सिनायखायो अबाव थांखो बिलाय मुर मता तु लया थाखिसे गमबायसे ता गथाथ' मा थांखो बारसि नों मा मोथिया नोंखौ सानसे आं सोंदोंना सोआखैमोन आङो नों राजा हिनजाव नोंखौ सोंदोंना सोआखैमोन आङो बुंलाय अबाव खारखो आं मिथियामोन खोमा दा मोनथिबाय बिदि फैनानै थाफैबाय थायो नोंसोर खोन्थाया आं मिथियामोन आं मिथियालासिनो बोरै खिथानांगौ बेखौ आं एथ' बुंनाय मिथिबायना आं बेखौ एथ' बुंनाय बेखौ आं एथ' बुंनाय आं बेखौ बुजायबाय थानाय आं बेखौ बुंहरबाय थानाय फनाव आंनि मेसेज नायबा इगनर खालामबावो बियो गैया आं बेयाव गैया होनना बुंहरदों बारसि मिथिबायना नोंबो हिनजाव मानसि जानानै बिदि खालामना मालायनि न'खरखौ मिथिया दे आं नोंखौ मिथिया आं मिथिबाय दे मिथिया आं नों फन हरनायखौ आसरितसो मोनदों मिथिबाय बेनोथ' नों मिथिया जोब्बाय दे जोब्बाय राजाबो दंफैयोना बेयाव राजा दं माथो ओइ राजा नोंसोर सानैयानो गन्डगल थाफैखायो जमानो मिथियो ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय भिडिअखौ नुनानै नोंथांमोना मा बुंनो सानो नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों बुंहरबानो जाबाय बिथांमोननि सायाव मा बुंनो सानो नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय सोरबाफोर मिथियोब्ला जायगाफोरखौ मिथियोब्ला खिथाहरबानो जाबाय आंथ' मा बुंबावनो आरोना मेरला गोरों गिदिर गोलावफ्रानो बुजायो बुङो बिदि थेवबोथ' लाया जाय गाज्रिया गाज्रिखा होननायसो जाबाय आरोना लोगोफोरा आं बारा जेबो बुंला नोंथांमोना नैबे भिडिअखौ नुनानै मा बुंनो सानो नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आं भिडिअखौ बारा गोलाव बानायलायदे लोगोफोर माइकखौबो लायासै आं बानानै एसे दावराव खोनादों जानो हागौ साइडनि दाउसिन दाउला गाबनाय एसे औवा सिङाव जिरायदों नालाय आङो दा गरम बोथोरखाय ओमफ्राय भिडिअखौबो बारा गोलाव बानायला लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबसक्राइब खालाम थाबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआव बाय